खुलुमबाय आंनि बड' जेटि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो दिनै बुधबार 6 अक्ट'बर 2021 दानिया फैदो माखासे गिदिर फिसा रादाबनि जाथायनि सायाव नायदिनि। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 4 नं पानेरि ओनसोलनि भेकुलि कान्दायाव प्लास्टिकनि माइरं मोननो हादों। मोनसे नखरनि सुबुङा बे माइरंखौ दैयाव सोमनायाव माखासेया दैयाव गोदोयो आरो माखासेया दैयाव गोदोआ आरो दैयाव गोदोना लारु बायदि महर लायो। बेखौ नुनानैसो प्लास्टिकनि माइरं होनना सिनायथि जायो। दायो बे जाथायनि सायाव रायजो राजाफोरा नायबिजिरनो थाखाय सरकारखौ खावलायहरदों। उदालगुरि जिल्लानि भारत भुटान सिमायाव हाग्राबारि ओनसोलाव मैया सानजौफुनि समाव नबिन बर', रबि बर', गकुल बर' आरो राजेन बर' बिथांमोना हाजोनिफ्राय फैबाय थानाय समावनो हाग्रानि अमाया हरखाबै गाग्लोबदों। मुंख'नो गोनांदि हाजो ओनसोलफोराव आदारनि आंखालजों अमाया हाग्राबारि ओनसोलनि थाइगिरबारि, मोखोनाबारि आरो बाथाबारि गामि गामि हाबगासिनो दं आरो बैफोर गामिफोराव उदखारि खालामफैदों होनना मिथिनाय जादों। बेखायनो बिथांमोना बिटिआर सरकार आरो हाग्रा बिफाननिफ्राय मददबो मोननो हास्थायदों। हाग्रामा महिलारिया बेरनो रोङै सिलाय बादि जानला मानला बुखिलाबायदों होनना बिथां बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ बुंदों। हाग्रामा महिलारिया थांनाय 17 बोसोराव जेबो मोजां खामानि मावनो हायासै आरो थांनाय 4 अक्ट'बराव बुंनाय बाथ्रानि सायाव बे बाथ्राखौ बुंदों बिथां बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ। नागालेण्ड पुलिसआ 29 कौटि रांनि ड्राग्स आरो सना लोगोसे 2 सुबुं हमनो हादों। बिसोरनि मुङा सौरभ सिंह 35 बोसोर बैसोनि आरो बापन कुमार 45 बोसोर बैसोनि। बिसोर 2बो उत्तर प्रदेशनि होनना मिथिनाय जादों। आसामाव गासै 21 नंखाय ट्रेड फोरोंगिरिफोरखौ सिआइडिआ हमबाय। आसामनि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया बुंदों दि 36 ट्रेड फोरोंगिरिफोरनि मादाव 21 नंखाय ट्रेड फोरोंगिरिफोरखौ सिआइडिआ हमबाय आरो फोरोंगिरिफोरनि गेजेराव नंखाय ट्रेड फोरोंगिरि थाबावनायफोरखौबो थाबैनो हमनाय जागोन होनना बुंदों बिथां मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया। आंनि रादाबा बेसेनो, गोजोन्थों।